लालाला हाय खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया ओइ अमा राजा बे मोना गुनायाव बेफोरबायदि मेथाइ खननो लाजियाखै नोङो हा हासुदैखौ लोंसोनानै थाबायनो हायाखै दा बाज्रेद बुज्रेद लासिं सिं ओइ हांग्रि मोनदि साला कत्त मोजां थाबाय फैगासिनो आङो दे माबार थाबाय बोथोरा नखाय गाज्रिखौ नुवाखै नामा अखा फैसिगोन थाब थाबाय ओइ मेथाइसो खनदोलै आङो ला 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 लुरुलु ला ला लुरुलु ला ला लासिं सिं जुमाय लोंनानै बेफोरबायदि मेथाइ खनग्रावनो लामा माबायदिखा बे अमा राजाया लाजियाबो मोसौ दामब्रा गोरलैफोरबायदि गलि लानो रोङिफोरबायदि बेखौ फोथारनि बे होयै लानानै फैनांगौ न'आव ओइ हांग्रि मान्दे दगि मारि माब्रै मोनफैखो नों अमा राजानि गोसोआव सौग्राव सौसे लाजियाबो गावसो लानानै फैदों आंखौ ओइ बोथोर अखा हानाङालै अखा हाबा सोमस्रिखौसो गोसोखाङो आं बायबाय जिलाव लाव आयौ जिलाव लाव ओइ अमा राजा अखाया नै फिसा थाइफ्रिहांबायानो माबार फैदों होनदों एइ बुहुमा आयौ फाग्ला जाबाय संख्रि बानलुनि दामाबो बारा जाबाय हिनजाव सिख्लाफोराबो दुगिसिन जाबाय गोसो माने गुफुर जाबाय गुफुराबो गोमो जाबाय ओइ बेफोरबायदि फाग्ला बायदि रोनावबाय थासिगोन नामा नोंहा गामिनि मानसिफ्रा मा सानगोन नोंखौ अमा राजा हो मा सानगोन हनै खोनाजोब्बाय बेयो गामिनि मानसिफ्रा मा साननोब्रा सोर दं बेयावलाय सोरबा माबा बुंनो हागोन नामा बे अमा राजाखौ ओइ फैदो हनै दुमफाव मोना मालाय उन्दुजोब्बायानो खोमा फैदो हर जाबाय फैदो आच्छा बारु थाइबानि लारु बे दुमफावनि लांगोनामोन ना दुमफाव मोननि र हासुलानि आं दुमफाव लेरे बुसाव लोदो नंलाना रानथें थेंगाव र हासुलानि आं आयौ अमा राजा आइला दुमफाव बेलुनसोना मासोब्रा फाम हेगारबा फिसा जानाय फामसोबा दुगां जानाय साला आंनि लोदो रांखोखौ नोंहा बुंनो जेबो दरखार गैया मिथिबाय खालि बेखौल' बुं आंनि लांगोनायाव जोंहानि लांगोनायाव मा खर'नो हासुनो नायग्रामोन नों हा माने जल्दि खोन्था औ दुमफाव रायनानै होबाव बेखौ जौ लोङै लामा मेथाइ खनबोगासिनो दङ थाबायनायाबो बाज्रेद बाथेदसो ओइ अमा राजा साला खर'आव मेलेम गैयै हा मेलेमखौ खिथुसोआव सोनानै लायोना बेनिखायनो मेलेमा गैया नोंना जौ लोंनोखौबा हादों दा थाबायलांनोखौबा हायाखै हा जौखौलाय मानो लोङो उल्था जौजोंसो लोंजाफिननोबा ओइ दुमफाव साला नोंनि मा बुस्थु खावनानै फाननानै जाखोब्रा आंखौ जे एसेबां नायनो बायो नों आं मा दाय मावखोब्रा मा दाय मावखो ओइ अमा राजा खुगा जिला नों दाय मावाखै नों मानसियानो दायसोखा मिथिबाय आथिंनिफ्राय खर'सिम नों मानसियानो दायनिगिरिखा आइला मा होननाय जाखोलै बे ओइ अमा राजा अखा हाबाय नै जल्दि फैदो जल्दि थांनोबा थां जोंहानि लांगोनायाव नों खुरिबो गाननो मोना हासुनोबो मोना मिथिबाय जाय साला ला लो मा जाबावगोन बे मानसि जाथिजों मालाबाबो सोलायला नामा बे अमा राजाया आयौ माथो अखायाबो गोसानिफ्राय गोसासिनसो हाबायहाय सानदुला माखौ मिनिदों नों बिजामादै होनजालायदोंलै बिजामादै होनजाबा माथो गोसोखौ स्रां मोनलायलायोलै दसे समनि थाखाय बिराद मोजांलै बिजामादै होनजानो नोंसाया आंखौनो बिजामादै सानलायबावबाय नों खोन्थाना लाबानो जायोमोन ना बिजामादै नङा होननानै आं खोन्थायालै आं मोजांसो खोनाथारदों बिजामादै होननायखौ बेलेग सोमोन्दो लिंजायालां बिमा बिजामादैखौसो लिंजागोन आं बाथो बेफोरखौ जायखिजाया आइनो खोन्थानो हादे आं न'आव खानानै थाफैनायखौ आं लासैनो खोन्थागोन आं गाबोन नायनो नङाबा आइया बिराद रागा जोंगोन दा आं नोंनो देलायनानै फैनि बिजामादै होनजानानै जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबायलै जानो मोनबानो जायो आंनो लोंनो मोनबानो जायो बाखिसो भारमे जाय आच्छा जावैसोआ बेसो जाबाय होमबा औ होनना लाफ्लानोसैलां जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय न'आवलाय बोरैथो दं खबरफोरालाय आरो गामिनि रायजोफोरालाय माथो साननांगौ आठमंगलाव फैबानो जायोमोन आठमंगलाव फैयालासिनो डाइरेक्ट बिदि आलासि जानो फैबाय मासे लेथा गोनांलै आठमंगला औ
हाबा जाखांनायनि उनाव आथिमंगल दङ बे आथिमंगलखौथ' नोंसोरो होफैयाखैनोसै मानि थाखाय मा होनबावगोनलै दा बिजामादै आं नङा होननानै बुंब्लाबो ओंखाम ओंख्रि जाहोआलासेनो आंखौ धुम्मा पेटा होना हरबालायलै जाला जाबायलै दे जि जाबायसै आरो माथो खालामबावनो आरो रायजोफोरखौ बुजायहैनांसिगोन आरो दा गामिनि मानसिफ्राबो मिथिबा मा सानगोन सासेखौ गोसोथोबाय सासेजों खारसनहैबाय सासेजोंसो हाबा जाहैफिनबाय मा जाबावगोन बे फिसा हिनजाव सासेजों थां बिमा ओंखाम ओंख्रिनि लाहार फाहार खालामहैदो न'आव मैगंबो गैया दा हरावलाय बहाथो मोनबावनांगौ जाखो नै बिफा एम्बुखौनो हमहैनोसै नामा गाबगासिनो दङ माथो माबा मैगं गैयासो होनबायलै जावैसो नोंसोर मोनानानै फैबाय दालाय माखौथो जाबावनो खिन्थु बारियाव बिराद एम्बु दं हमबानो मोनो बे एम्बुखौनो बुथारहैनोसै नामा एम्बु जायो एम्बुनि थाफ्लिखौ जिबायदि गोथाव मोनजायो आं र' होमबालाय बुथारनो थांनि आंबो थांफायो एम्बु बुथारनोबा आंबो थाङो फै अब्लालाय आफा औ आइ हाफां ओमफ्राय सन्थुलायालाय बहाथो थांखो हनै नोमाजों थांफाबाय एम्बु बुथारनो एम्बु बुथारनो थांदों मानो एम्बु बुथारनो थांखो बेलाय बेथ' न'आव थांफिननांगौ ना दालाय हरावलाय बहाथो न'आव थांफिननांगौ जाखो थाथोंसै दिनै बे सन्थुलायाबो थांबानो जायो जानोल' लोंनोल' थार जेरावबो मा आखल जाखो बेलाय हौवायाबो गोमाबाय हिनजावाबो गैला बहा थांजोबखो बिसोरलाय अखा बोथोर हर जाबाय दाबो न'आव सफैला हौवाबो गैला हिनजावबो गैला माबायदि रायजो जागोनथाय देनां मिथिलां इसोरासो मिथिसिगौ बिसोरनि रायजो जानायखौ ला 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 ल ल ल ला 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 ल नै दानाबा आइथिंआसो हेबनानै फैबाय आयौ लासिं जौ सोफेनानै फैबावबाय लासिं थाबायनो हालायलायै फैनो नागिरबावाखैसोमोन बियो ब्रा लिंथामदा लाबोनायखायसो फैदों लासिं लामा मेथाइ खनै फैदों लासिंनो साब्बास अमा राजा साब्बास बिराद मोजां खामानि मावदों दे बिराद मोजां जौ लोंनांगौ जानांगौ बेरायनांगौ नङा होमबा थेंखुरु आयै थेंखुरु नामफानि खुरु होननानै बुंदों आयै एमा राजाखौ दसे नायथ'लाय आं ओंखाम खुरैनि दाबो ए खाथियाव दसे गेलेथों बेसे बामबाय थानो बेखौबो मालाय थाथ'दे आबा एमा राजा आं ओंखाम खुरना लाना फैनि बेले एमाव राजा बेले आरायदाव नों जमायफेनानै गाव बायदि खालाम सानदों बियो एमाव राजा ला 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 आयौ नै फिसालायाबो सोलोंबावबायसो ओइ अमा राजा खर' गुदुं दा फोरों नोङो जेबो दानि गथ'फ्रा ओरैनोबा थाब जेखौबो रोंथारो आयैलै मानो रायबाय थायोब्रा अ आयैलै आंनि आइ अ मा तू कितनी प्यारी है ओ माँ तू कितनी अच्छी है ओ माँ आंखौनो अमाजोंसो रुजुबाय लाजियानो अमा राजा आंखौ अमाजों रुजुनो मा गराय दाब्रायनाय बायदि खटक मिनिलाबायखो आयै नोंखौ आं इसिबां मोजां मेथाइ खननानै डेडिकेट खालामबाय अ मा होननानै नों अमाखौसो बुजिबाय ताइ ओइ अमा राजा ओंखामा जाफैदो बेयावनो लाबोलै हांग्रि मान्दि बेयावनो लाबो नै आयै ओंखामा जादो आंहा जाखांबाय नोमफाजों आंजों दहयनो जादों मालाय जाखांनानै उन्दुबायबो सासेया फाग्ला रोनावनायनो हैथां बेनोनो दे अमा राजा ओंखामा जादो जागोन मानो हाखु दाखु थैनो थांगोन थां माथां ओंखामखौलाय जों सानफ्रामबो जाबाय थायो बे जानाय बुस्थुखौनो मोनजानाय नङा होननानै जाबाय थानांगौ नामा बे ओंखामखौ जाबासो नों दुगा मारिनो हागोन दा ओंखाम जायाबालाय बोरै दुगा मारिनांगौ जाखो आच्छा दे होमबालाय जानोसां आच्छा हांग्रि मोनदि बिराद अनथारो नामाब्रा नोंलाय आंखौलाय मा हिनजाव गोदान लाबोनो नागिरदों नामा नोङो नै जालायबाय सासेया जालायबाय आच्छा हिनजाव गदायनि खोथा रायखांदों जेब्ला बुंनोसै आंबो ओइ हांग्रिमोनदि नों भगबान श्री कृष्णखौ सिनायोना बेखौनो सिनाया जाबाय ओमफ्राय रामायणनि महाराजा दशरथखौ सिनायोना डाइरेक्ट पइन्टआव फै मा बुंनो नागिरदों
मालाय बिसोरनाबा हिनजावफोरा सानै साथामलाय बेनिखायनो आंबो आयौ आयौ लासिं सिं बिमा थानायावनो मा होनखो बे अमा राजाया आंग्रोनि आच्छा बिदिबा नोङो महाभारतनि द्रौपदीखौ सिनायो द्रौपदीखौ बेबोथ' हौवा साबा लादोंना हामगौ नामा बिदि उल्था पुल्था बुंनो सिरि सिरि ओंखामा जानोबा जा बेनिखायनोथ' हाफां सना रागा जोंबाबो रायबाबो होनबाबो बिदि बोराबनाङालै हाफां सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नांगौबा आंखौ राय खेबसे सोबा थेवबो आंखौ गारनानै थांनो दासान हाफां बिसोरा बिराद मोजां मोनो हाफांखौ नार्जि बुदाङा मा खालामबाय थायो बे हाफाङाबो नार्जिखौ नार्जि बुदां आं हाफां नङा सोमस्रैसो हाफां मानो बिदि बुङोब्ला नोंलाय हाफां नांलायबाबो बोराबबाबो बिदि गारनानै दाथांसै हाफां सना हाफां फै आंनि खाथियाव नार्जि बुदां आं हाफां नङा होनबाय सोमस्रैसो थौदो आं नोंखौ न'आव दोनना फैनोसै अखायाबो बारानिफ्राय बारासो हाबोगासिनो हाफां नों मानो बिदि जाथारखो सना हाफां आयै नार्जि बुदां माइसो मोजां मोनो नों हाफांखौ जियानो जादोला अखायाल' हागाथोंसै नार्जियाल' जुमाय फेगाथोंसै आंहासो दुखुथिया खाफाल रावनिबो थारनाय मोनासै नार्जि बुदाङा बेसेबां अनो हाफांखौ आंहासो रावजोंबो अनजानो मोनासै अमा राजायाबो आंखौ थगायनानै थांबाय माथो खालामनो आरो हाफां जोबोद मोजां मोनो आं नोंखौ आंखौ गारनानै दाथां हाफां थारनायखौ मानसिफोरा मानो बुजिया